जोंनिया जाबाय सानैबो तां उदाहा हर जाबायना आं जेबो मिथिया नोंमानियाव आं मानो साख्रि मावो ना मायो नोंसोर ज' खामानि मावनो थाङो सानफ्रोमबो खालि जौ लोंबाय थायो बहे थाङा आसुरिफोरखौ सोना लाबाबो लाज गैया मा नांगौ बेखौबो जेबो मिथिया आंनि सायाव बुंबा देखाय नोंसा नोंमा नंखाया Ada goreng sih. आइ आफाखौसो जाहोनायखौसो बुंहरदो आं नोंजोंसो जुलि जाफैदों आंनि आइ आफायालाय आंखौलाय मानो जाहोनांगौ नोंसो आंखौ जाहोनांगौ गथ' सासे दं बेखौबो मिथिया सिफायना बुंनाङा दा बुंनायखौ लाजि मोनदों साला ओइ बिमा ओंखारलाबो ओंखाम र' लांनि आङो सिनानि जानो हागौ नोङो रोङो हारसिं गाहाम लोंना फैनानै मा बुंदों नोंसा नोंमा नंखाया जाहोदों नालाय ओंखाराखै न'निफ्राय सना फैदो सैमाफोरा ओंखारलांबाय न'निफ्राय आं मिथिगौ मानो जौ लोङो मानि थाखाय जौ लोङो बिराद टेनसन मा टेनसन जादों टेनसनखौ दिनैनो माने फोजोबबा आङो जौ लोङो आं जौ लोङो आरो गथ'फोरालाय मायाव उन्दुगासिनो मानो आंनि मानो फिसा नङा नामा आं फिसा नङा होमबा Vale, आंनियाव फैसा थाखा गैया इनि थाखाय आं लोंगासिनो आदा तुझे ना माझं तुझं जोलून नाही फिना पे जाईल ग जौ खां लोङाबा थानो हाया नों मिथिनाङा नामा नोंबो लों जौखौ आम्हाला लोंनो मानो लोङा जौखौ सानफ्रोमबो न'आव बेयाव जायोमोन लोङो ना माइरंआनो लोङो बेफोरखौ तुझ्या उदिसानो गैला नोंना फरायनायाव सेंग्रा सिख्लाफोर जौ लोङा नोंसोर बे गथ'फोरा लेखा खामानि मावनानै फरायगासिनो बिदि सोबाय बहुत बाथ्रा बुंनो हागोन ना बिमाफोर मा जादों होननानै माइ मन ओरै आरोना बुस्थुआ ओरैनो टाइम पास खालामलायबाय खामानि मावनांगौ ना मानांगौ मिथियो जि फरायब्ला मोनोमोन सान दं आंनि जौ लोंनांगौ फैसाफोर लेखा बायै बायै खरस खालामजोबदो बिमाफोर मोनजागोन बिदि लेखा फरायनानै खोनादोंना